खुलुमबाय लोगोफोर आंनि बेलिया बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। नै दायो आंखौ नुखाबायना लोगोफोर माबोरैहाय आङो जिरायनानै दङ। जोंनि खख'वा फिथाइखौ दिनै मोननायखौ खाबोबाय आरो आङो दिनैसो नोंथांमोननो खानानै जमा दोनफैनायखौ देखायगोन आरो लोगोफोर। आरो आं सिगां थांनानै होनखानोसै जायफोरा आंनि बेलिया बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना बयबो नायदोंबोला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक इउ स' माच होनो। नै दायो आङो देखायनोसैलाय जोंनावहाय बियो गासैबो भेराइटिसआनो दंजोबो। नै बियो रेड आरो नै जा मोजांखानो गोजानावहायसो फिसा नुनो जानो हागौ। नै गासैबो भेराइटिसआनो जोंनाव दंजोबो। नै आलदा आलदा दिनैहाय खाजोब्बाय माखासे मोननायखौहाय आरोबाव दंबावो। दिनैहायसो आङो नोंथांमोननो देखायदों बेबायदि खानानै दोननायखौ। जोङो बेबायदिनो एक्सट्रा खालामनाय जायाखै, दासो एसे खालामदों आरो गासैबोखौबो जोङो मिक्सैहाय जोङो फुलिखौ खालामदों। बिनिफ्रायनो जोङो फुलि खालामगोन लोगोफोर। जायफोरा गय बागान दं, थालिर बागान दं, गायखानाय बिदिनो गय गायखानायफोर थायोना मेरला, बेबायदिनो नोंथांमोना लांफैनो हागोन जोंनाव फुलिखौ। जोंनाव फुलिया एभेलेबेल दङ। आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय थाफाखागासिनो, कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर बिदिनो प्राइसखौहाय सोंहरबाय थायो नोंथांमोना। आङो मा खिन्थागोन मा मागोन जाबाय थायो कमेन्टआवहाय रिप्लाय होजोबनो हाया नालाय, जोंहाबो बेस्थ' थायो माखासे खामानियाव। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ फैनानै रायज्लायफैजानो लुगैयो, नायनानै बासिनानै लांजानो लुगैयो। जोंनिया खम प्राइसनिबो दं, ओमफ्राय एसे प्राइस बुरजाबो दं, गिदिरनिबो दङ आरो बेबायदिनो 1.5 बोसोर बारनायबो दं। नोंथांमोना लांफैनो हागोन जोंनावहाय, फिसाबो दंखायो। जोङो फुलिखौ एभेलेबेल बानायखाबाय। नै बिनिफ्रायनो जोङो बानायो। आं नोंथांमोननो एसे फुलिखौ देखायनो नायनो हागोन। नै बियो गोदान आरो बियो गोदान लोगोफोर। ओमफ्राय हरै फारसेथिंल' आङो नोंथांमोननो देखायबाय थानाय जायो। आङो हरैनिखौल' नोंथांमोननो देखायबाय थानाय जादों। ओमफ्राय नै दिनैहायसो आङो ओरै साइडनिखौ दिन्थिनाय जादों आरो लोगोफोर। नै बियो माखासे नै जि एभेलेबेल खालामनानै दोनखाबाय जोङो। हेल्दी फुरा हेल्दिखा। नै बेबायदिनो दं आरो जोंनावहाय। नै ओमफ्राय दंबावो ओरै साइडनिखौ दिन्थिनायानो जाया आङो भिडिअ'आव। नै बेफोरो नै एकदम मोजां हेल्दिथार आरो लोगोफोर, लांफैनो हागोन। आरो ओरै माखासे बेगर दंबावो। नै बेगर सुगासिनो दङ नै आब'मोना। बेबायदिनो जोङो उन सिगां खालामबाय थानाय जादों। जायफोरा उनाव गायनो गोसो लांफैनो हागोन, दंखायो। ओरैबो दङ नै बे आलदालाय नै आराम बेबायदिनो खालामनानै दोनो आरो जोङो। ओरै दंजोबो नै। ओमफ्राय माखासे जोङो बेयावनो खालामनानै दोननाय नालाय, फिथाइ थायनायबो दङ, मोननायबो दङ। आङो होबाय, ओरैनिखौ होनायानो जाया। दिनैसो फार्स्ट टाइम ओरैथिं खालामनाया, नोंथांमोननो दिन्थिनाया आरो लोगोफोर। नै नायदो, नै हेल्दिथार। नै गोजानाव फिसा नुदोंबो जानो हानाय। बे आलदा, बेयो एसे फिसासिन। बेबायदिनो नै फिथाइया, नै लोगोफोर नै फिथाइया बियो एसे नांबावगौ, राबावनांगौ। बिनि उनावसो बियो मोनगोन, ओमफ्रायसो जों खानो मोनगोन आरो। ओमफ्राय दायो बिबारबो लाखाबाय। नै खाथियाव लाबोबासो नुयो। नै बिबारबो लाफाखाबाय। नै ओमफ्राय बे एसे देरबाय, माखासे नै एसे राहांबाय, फिसाबो दङ। नै फिसाबो दं। बेबायदिनो उन सिगां फिथाइखौ खानो मोनबाय थायो आरो जोङो। फिथाइ खानायखौथ' आं होबाय थाखादों। फुलिखौबो आं ओरै साइडनिखौ देखायैखाय दिनै देखायनो लाबोबाय आरो लोगोफोर। दायो होमबा आंनि भिडिअ'आ गोलाव जायो, नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनो।
आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होखादों जोंनिया चिरां डिस्ट्रिक्ट काजलगाव नोंथांमोना बयबो फैनानै लांफैनो हागोन आरो जोंनियावहाय जायफोरा गायनो गोसो होमब्ला आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय